खुलुमका आंनि मुं सुब्रत देबबर्मा 20 बक्सनगर वाइटे ब्लक प्रेसिडेंट खाजानि ताहते बुकुक संनो कायसा कबक मुं फाइनाय 12 नवेम्बर 2022 आस्तबल थों नखलाव तिपरा मथानि लुआजि मुंबाई कायसा लुकु प्रथम पांदा संखजाखा ओ पांदा फाइमानजा फाइनाय सिनि हास्तेनि माया गना ते जतनि खासुकसा सिनि हाबुबाग्रा महाराज प्रद्युत किशोर मानिक बाहादुर ते हास्तेनि जत सिगला चालायरंनो ते आनि हामा बाबुनि समान जतननो ओ पांदानो नायथाथक खलायतिसानानि बागै आं वाइटेप नि अंगैनाय जतननो आं खाबाय खुबाय कबक जागो नर ओ पांदानो नायथाथक खलायतिसानानि बागै सिनि थांसानि मारिनो फनुंनायनि बागै ए सिनि गेदाति पलायन दाक्ति मानानि बागै खुलुमका।